गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महाअत्सव हाबाफारि खुंफुंनाया मोनसे जारिमिन गोनां। बड'लेण्ड महाअत्सव गिबि खेबनि थाखाय दिनै गोदान दिल्लीयाव जे जाफैदों, जोबोद हिस्टरिक। बर' हारिनि थामोनथा, राव, थुनलाइ, हारिमु, जारिमिन आरो हारिनि सोदोमस्रिखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ मोजां मोनना गावखौनो बर' हारिनि सासे बुंना लादों। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मोनाबिलिनि 6:30 समाव फैनानै बड'लेण्ड महाअत्सवआव बाहागो लाफैदोंमोन। बिथाङा जोंनि बर' राव, थुनलाइ, जारिमिन, सिनायथि, थामोनथा आरो जोंनि हारिनि सोदोमस्रि गासैखौबो जेरैबायदि बाख्नायलांबाय, मोनफ्रोमबो बर'फोरनि जे सुक्ति जाबोदोंमोन, बे सुक्तिफोरनि मोनफ्रोमखौबो आखरे आखरे पालन खालामजोबनो जे मोनसे बिथाङा रादाय होलांबाय। बर' हारिनि गावखौबो सासे होननानै बुंलांबाय आरो बर' हारिनि जेसेबांखि जेंना दं बेखौ फोजोबस्रांनायाव गावनो दायथ' लागोन होननानै बिथाङा जे मैया रादाय होलांबाय। बियो बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै थाजासिगोन। आरो बर' हारिनि गासै जेंनाफोरखौनो सुस्रांनो थाखाय खोथा होदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ। बेफोर बाथ्राखौ गोदान दिल्लीयाव गिबि खेब बड'लेण्ड महाअत्सव खुंफुंनाय हाबाफारियाव बिथां राजु नार्जारिया बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव हानजा सुरना बड'लेण्ड महाअत्सवखौ जागायनाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बे हानजा सुरनायखौ गुबुन गुबुन रायजो एबा हादरनि सुबुंफ्रानो नुलांनाया बर' हारिनि थाखाय जाफुंसारनाय। बड'लेण्ड महाअत्सव गिबि खेबनि थाखाय दिनै गोदान दिल्लीयाव जे जाफैदों, जोबोद हिस्टरिक। मैया नोंथांमोना नुबाय, जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मोनाबिलिनि 6:30 समाव फैनानै बड'लेण्ड महाअत्सवआव बाहागो लाफैदोंमोन। बिथाङा जोंनि बर' राव, थुनलाइ, जारिमिन, सिनायथि, थामोनथा आरो जोंनि हारिनि सोदोमस्रि गासैखौबो जेरैबायदि बाख्नायलांबाय, मोनफ्रोमबो बर'फोरनि जे सुक्ति जाबोदोंमोन, बे सुक्तिफोरनि मोनफ्रोमखौबो आखरे आखरे पालन खालामजोबनो जे मोनसे बिथाङा रादाय होलांबाय। बर' हारिनि गावखौबो सासे होननानै बुंलांबाय आरो बर' हारिनि जेसेबांखि जेंना दं बेखौ फोजोबस्रांनायाव गावनो दायथ' लागोन होननानै बिथाङा जे मैया रादाय होलांबाय। बियो बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै थाजासिगोन आरो इयुनाव जोंनि बर'फोरनि गोजों इयुना जे जागायबाय, बेखौनो मैया जोंनि भारतनि जे गाहाय मन्त्रि मानगोनां प्रधान मन्त्रि बिथाङा बेखौहाय मैया बेखेवनानै होलांबाय। दिल्ली बायदियाव जों नुनो मोनदों मोनसे बे केपिटेल अफ इन्डिया दिल्ली, बेबायदि गोबां मोनसे स्मार्ट। दिनै दिल्ली दरबाराव जोंनि हादोरनि जे राजथावनि गोदान दिल्ली, बे गोदान दिल्लीयाव जोंनि हारिमुवारि जे मोनसे हानजा सुरनाय बे जे जागायनो थांगासिनो दं, बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव मोनसे बाथ्रा। दिनै देश बिदेशनिफ्राय फैनाय मानसिफ्रा नैबे हानजा सुरनायखौ नुलांगोन। गाबोनहाय खौरां बिजोङाव बा दाहायनो खौरां बिजोङाव बयबो बेखौ नुगोन। बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव मोनसे हाबाफारि आरो बियो जोबोद जाफुंसार मोनसे हाबाफारि। दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलल' नङा, नेपालनिफ्राय फैनानै, जोंनि त्रिपुरानिफ्राय फैनानै, बेंगलनिफ्राय फैनानै, गोबां जायगानिफ्राय, दार्जिलिंनिफ्राय फैनानै गासैबो बर' माहारिनि फिसाफोरा, बर' फिसाफोरल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो बेयाव बाहागो लाफैनानै जेरैबायदि रंजा बाजा जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। जोंनि हारिनि गोजों इयुना जे जागायबाय, जोंनि गाहाय मन्थ्रिया जे मैया बुंलांबाय, बियो थारैनो मोगथां महर लाबाय होननानै आं सानो।